दिनै ओमेन बिपिएफ जों लोगोसे सेन्ट्रेलाव थानाय जाय महिलाफोर दं आइजो बिपिएफ नि कर्मीफोर दं ज' जानानै जोङो मोनसे मोबिलाइजेशन टीम लादों। बेनि थांखियानो जाहैबाय माने प्रत्येक डिस्ट्रिक्टआव आइजोफोरनि अबस्था बोरै दङ, सांगठनिक भाबै माबायदि दङ बेखौ नोजोर बोनायजों लोगोसे मोनसे सांग्रांथि मेल, राजनैतिक भाबै सांग्रांथि मेलखौ लानाय जादों आरो बेखौ ओमेन बिपिएफ हिसाबै थांनाय 9 डिसेम्बरनिफ्राय लाजेननाय जादों। दा जों 10टा डिस्ट्रिक्टआव गिदिंगोन, जोंना मोनबा जोब्बाय, गाबोन सालबारियाव दङ, बेनिफ्राय बिजनी, बेनिफ्राय चिरां, बेनिफ्राय क'क्राझारा जोबखांबाय, ओमफ्राय गसाइगाव आरो पदबझरा जोबनायाव थांगोन। बेसेबां सांग्रांथि जादों? जोंनि नुनायाव आइजोफ्रा सिगांनिफ्राय बिपिएफ आइजोफ्रा सिगांनिफ्राय सांग्राङै दङ, खारन जों नुदों जे बिपिएफ महिला लिडार हिसाबै रावबो खिन्थु दस्रा दोलोआव थाङाखै। सोरबा प्राइमारि वार्कारफ्रा थांदोंमोन, नाथाय बिथांमोनाबो फैफिनबाय। ओंखायनो जों सांग्रांथियै दङ, जों खौसेयै दङ। बुंनो थाङोबा आइजोफ्रा, बिमाफ्रा दोलोखौ हमथानानै दङ। बेथ' नंगौ, जों सिखार जागोन जे बिपिएफआनो बिपिएफआव हाबदों। बिपिएफ 2005 सनाव जेला बिपिएफ गठन जादों, बिथांमोना 17 बोसोर होनबाय थायो नङा, 2005 सनावसो 5 जानुवारियाव बिपिएफआ जन्म जादों। बे 2005 सननिफ्राय बिपिएफ गठन जानायनि उनाव जेसेबां जोङो निर्बाचनाव इलेक्सन गेलेबोदों, बहाय बिपिएफआनोथ' देरहाबोबाय थादों। खुनु दला बै समाव बिपिपिएफमोन, बिथांमोना सासेबो देरहाबोनो हायाखै आरो खुनु एमएलए, खुनु एमसिएलए देरहाफेराखै। पिसिआरनि समाव साब्रैसो देरहानो हादों। दा बिदि हिसाबै गासिबो दंनाय माने देखन गासिबो बिपिएफमोन। नाथाय मोनसे ढौ फैनाय लोगो लोगो परिबर्तननि नामाव थांनाय 2020 सननि जे निर्बाचन इलेक्सन, बहाय माखासे बिपिएफनि कर्मीफ्रा आरो भटारफ्रा इउपिपिएलआव थांदोंमोन बा बिजेपिआव थांदोंमोन। दा बिथांमोनहा आबार बे बोसोरथामनि गेजेरावनो इउपिपिएलनि कर्मखौ नुनानै, बिथांमोननि दैदेननायनि दुरबलखौ नुनानै बिथांमोनहा आरो फैफिनदों। बिपिएफआव फैनाय खोथाया नंगौ, नाथाय बिथांमोना थांदोंमोन। नङाबाथ' सिगाङाव जों नुखादोंना, खुनु सरकारानो रावबो दानो हाखाखै, देरहाफेरखाखै। दा बिथांमोना बिपिएफनिमोन, खिन्थु परिबर्तननि नामाव थांनानै बिथांमोना आरोबाव अनुतप्त जानानै फैफिनदों। एमपि इलेक्सनाव मोननैबो समस्तियाव बिपिएफआ बिजाथि होगोन, बे खाथां, आरो रावजोंबो एलाइन गैयाजासे गेलेगोन, बे खाथां। जोङो लुगैनायाथ' लुगैगोन, आइजो हिसाबै लुगैगोन, निस्सय लुगैगोन, आरो जोंहा केन्डिडेटआ दाबो डिक्लेयार जायाखै। जुदि जोंनि दोलोआ, हाइकमेन्टआ जुदि सिन्था सरसा खालामनानै आइजोफोरनिबो होनांगौलगिया दं होननानै सानोब्ला जों बेहाय सापर्ट दं, खिन्थु होआब्लाबो बेहाय जोंहा दुखु गैया, नाथाय दोलोनि जानानै जों आवगायलांबाय थागोन। आङो हाग्रामा महिलारि बिथाङा जेरैबायदि खस्थ' खालामनानै बिपिएफ दोलोखौ सान्दुं अखा मिथियाजासे जेरैबायदि खस्थ' खालाम दैदेनबोगासिनो दङ, बे बेलायाव हाइकमेन्टखौ दुखु होनो आं गोसो गैया। क'क्राझार समस्तियाव एनडिएआ बिजाथि होनो थाखाय साखाफारा जादों। बिनि गेजेराव नोंथांमोना बिपिएफआ माबायदि सौग्रावनो हागोन, गसंथेनो हागोन? एनडिएआ क'क्राझार बियाबाव एनडिएआ इउपिपिएलनो हगारनानै होनो नागिरदों। नाथाय दिनै जों जे नुदों, इउपिपिएलआ गाव गसंनोनो हायानो गैला आथिं सिङाव। दा बिदि हिसाबै इउपिपिएलनो बोरै बिजाथि होगोन? आरो बिजेपि हिसाबै बिथांमोना जुदि होनो नागिरदोंबा एनडिएनि इउनिटियावहा थांगोन। आरो इतिमध्य क'क्राझारनि बिजेपिआ डिस्ट्रिक्ट कमिटियानो जायै बिजेपिखौ नायगोन, बिसोरनो चिरांनि बिजेपिनि डिस्ट्रिक्ट कमिटिनि लिडारफोर, प्रेसिडेन्ट जेनेरेल सेक्रेटारि आरो बिथांमोननि मण्डल, जायखौ जों ब्लक होनो, बिथांमोना गासिबो देखुन बिपिएफआव फैजोब्बाय। बिपिएफआव फैजोब्बायब्ला बिथांमोनहा जे बिजेपिनि केन्डिडेट होगोन बेखौ आं सानाखै। आरो माने बिथांमोनहा खुनु इउपिपिएलआवथ' भेटियान गैखाला। दा बे बेलायाव खुनु धरननि बहाय देरहानो हागोन गुबुना बिपिएफखौ बाद होननानै आं साना। बिपिएफआ खुन्दुं कम्बलनि राजनितिनि थाखाय खुनु दिन कम्बल खुन्दुं राननानै राजनिति गेलेफेराखै। बे मोनसे अनुदान, आइबिएस स्किमनि मोनसे अनुदान, आरो बियो आइटिडिपिनि गेजेरजों स्टेट स्पन्सरशिप। बेहायथ' जाय मोनथाय बेनिफिसारिस गरिबफोर, गोजांनाय समाव कम्बल मोनखानांगोन, माने बेमार आजार जायनि थाखाय मुसेथ' मोनखानांगोन, खुन्दुं जि दाग्रा खुन्दुंथ' मोनखानांगोन। बेखौ मोनसे अनुदान बियो, बेजों खुनु राजनितिनि बाथ्रा फैया।
आरो बेखौ लानानै खुनु दिन बिपिएफ राजखान्थि दोलोआ माने खुनु गेम गेलेयाखै बयबो रायजो बयबो समान जाय मोननांगौ बिथांमोननो होबोदों दानिथ' इउपिपिएल खौ जों आसनिफोरखौ नामानो लाख'नो हाया माथो दाथ' नुदों माबा मा स्किमाव होनदोंथाय मा आइजो बिथांखि माथो चेकफोरखौनो इउपिपिएल नि पार्टि मिटिङाव रानो जों आसरित मोनो गभर्नमेन्टनि जुदि स्किम रानमारदोंब्ला हयथ' सोरबा सेक्रेटारि थानांगोन हयथ' मोनसे माने मोनसे खाथा थानांगोन सहि लाखिनायनि बेखौ नुवाखै होमबा बेखौ भुवा नंखायखौनो बिसोरो स्किम माने आसनि डिक्लेयार खालामनानै बिथांमोना खामानि मावनो नाजादों जेला बिथांमोनहा 2020 आव इलेक्शननि थाखाय बिथांमोना गामि गामि हाबदोंमोन सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बे सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा जोंनि रेकर्डआव जों बानायनाय दे बिटिसि आव जोङो more than 16,000 सेल्फ हेल्प ग्रुप्स बे ग्रुपफ्राव सोरबा बहाबा 10 जन बहाबा 15 जन सेल्फ हेल्प ग्रुप दंमोन बेफोरखौ जों दानाय जों एनआरएलएमनि गेजेरजों रेजिस्टार खालामनाय दा बिथांमोना 75,000 थाखा होनो होननानै प्रल'भन देखायदोंमोन नाथाय होनो हायाखै थांनाय समाव सोरनोबा बिदिनो मिटिङाव लेंहरनानै पार्टिनि मिटिङाव लेंहरनानै चेक राननायखौ जों नुदों नाथाय बेबो सेल्फ हेल्प ग्रुपनि चेकआ बोरै पार्टिनि मिटिङाव रानजायो बेथ' डिपिआरनि गेजेरजों थांनांगौ दाथ' जों खोनानायाव सोरबा फैसाखौनो मोनाखै होनदों माथो 75,000 थ' होनो हायाखै सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन